खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै। रायजोआव बोथोरखौ लानानै सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। आसामनि गासै 9टा जिल्लाफोराव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। आसामाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव बोथोरनि गाज्रि थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। दिमा हासाव, कार्बि आंलं, गलाघाट, जरहाट जिल्लायाव एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। माजुलि, चराइदेव, डिब्रुगड़, तिनसुकिया जिल्लाफोरावबो हाई एलार्ट फोसावदों। बेफोर जिल्लाफोराव गिख्रंथावै बारहुंखा आरो रोजा अखा हानायनि हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। जिकुनु समावनो बे 9टा जिल्लाफोराव बोथोरा गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ होनना साबधान बानि होदों बोथोर बिगियाना। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि 56थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों मथनगुरि प्राइमारि बिपिएफनि मावखुलियाव। मैया मथनगुरि प्राइमारि बिपिएफनि मावखुलियाव 500निबो गोबां सुबुंफोरा बाहागो लानानै हाग्रामानि जोनोम सानखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि मानगोनां हाग्रामा महिलारिया थांनाय 56 बोसोरखौ बारहोबोबाय। गारबोनाय बै बोसोरफोराव गोबां संग्राम खालामबोबाय। संग्राम खालामनायनि गेजेरजों हाग्रामा महिलारिया बिटिसि रायजोखौ दानो हादों। गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफोरखौ सिबिबोदों। बेबादिनो बिटिसिनि गासैबो हारि माहारिनि रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो हाबावथों होननानै इसोरनियाव आल्लानियाव आरज खालामदों मथनगुरि बिपिएफनि मावखुलियाव। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिनि 56थि जोनोम सानाव 50 केजिनि केक हानानै रंजा खुसियै जोनोम सान फालिदों होनना फोरमायदों बिथांमोना। बिनि अनगायैबो 500निबो गोबां सुबुंफोरनो थाखाय जानाय लोंनायनि बेबस्था खालामनाय जादों होनना फोरमायदों। गसाइगाव जिल्लानि जमदुवार बियाबाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि गिदिर जयनिं हाबाफारि। मख'नो गोनांदि मैया जमदुवार बियाबाव बिपिएफ दोलोनि एवारनेस हाबाफारिजों लोगोसे जयनिं हाबाफारि लानायखौबो नुनो मोन्दों। बे जयनिं हाबाफारियाव बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय गासै 100निबो गोबां सोद्रोमाफोरा सरकाराव गैयै बिपिएफ दोलोखौ सापर्ट खालामनो बिपिएफआव जगदान जादों होनना मोनथिनो मोन्दों। देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय डनपुर गामियाव इउपिपिएल दोलोनि गिदिर जयनिं हाबाफारि। मैया एमएलए लरेन्स इस्लारि आरो खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव डनपुर गामियाव जानाय जयनिं हाबाफारियाव बिपिएफनि मैखोम सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि मैयानि जयनिं हाबाफारियाव आदिबासि आरो राभा गामि गंथाम गामिया इउपिपिएलआव जगदान जादों होनना खौराङाव मोननो हादों। मैयानि समाव जायफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय बिथांमोना देबोरगाव ब्लकनि गासैबो रायजो राजाखौ इउपिपिएल दोलोआव लाबोनो थाखाय इउपिपिएल दोलोनि जानानै खामानि मावगोन होनना बुंदों। लोगोसेनो बिथांमोना बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ देबोरगाव बियाबाव आगान होहोला होननानैबो बुंदों आरो खावलायदों हाग्रामा महिलारिया देबोरगाव बियाबखौ नागारना गुबुनाव गेलेहैनायानो मोजां जागोन होननानै बुंनायखौ नुनो मोन्दों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 2023, 2024 आरो 2025 बोसोरनैनि टार्म्सनि मैया जोबथा एग्जिकिउटिभ मेल खुंदों। बे एग्जिकिउटिभ मेलाव जानो गोनां फैगौ 13, 14, 15 आरो 16 अक्ट'आव सानब्रैनि हाबाफारिजों बड'फा फोथार दतमायाव खुंजानो गोनां जथुमानि सायाव गुवारै सावरायनाय जादों होनना फोरमायदों आफादगिरि दिपेन बर'आ। बे जथुमाखौ जाफुंसार खालामनायाव जेसेबां प्रिपेरेसन खालामनांगौ, बेसेबां डेलिगेट्सफोर लिंहरनाय जागोन, बेफोर आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादों। आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायनाय बादिब्ला एबसुनि बे जथुमायाव गासै 600सो थान्दैफोर लिंहरनाय जागोन, लोगोसे अबजारभार थागोन। बे जथुमायाव काबादि बादायलायनाय, भलिबल बादायलायनाय आरो लिटारेरि डेबेट हाबाफारि, माराथन रेसनि हाबाफारि, बेफोर हाबाफारिफोरा बे जथुमायाव मावफुंजागोन। बेफोरनि सायावनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मावसोम मेल जानानै थाङो। मिरु एबसुनि बे जथुमायाव अरुणाचल प्रदेशनि आगुनि फरायसा आफादनि आफादगिरि, जाय बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'फाजों मैखोमै बाहागो लादोंमोन, बिथां नीना कादुखौ हांख्रायनाय जादों होनना फोरमायदों आफादगिरि दिपेन बर'आ। लोगोसे डेलिगेट्सखौ बेखेवना होगोन बोसोनगिरि खुंथा सरगियारिया। बे जथुमायाव हारिमु बादायलायनायबो थागोन आरो बे जथुमायाव इउनियन मिनिस्टार अफ इडुकेसननि डक्टर धर्मेन्द्र प्रधानआ बाहागो लाफैगोन। बिथांमोननि बादैबो गोबांथार गेदेमा आलासिफोरखौ हांख्रायनाय जादों होनना फोरमायदों आफादगिरि दिपेन बर'आ।
सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां बे जथुमायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे इउनियन हम मिनिस्टार अमित शाह, बिटिआरनि सीएम प्रमद बर'जों लोगोसे गोबां मन्त्रि एमएलए इएमफोराबो बाहागो लागोन होनना फोरमायदों आफादगिरि दिपेन बर'आ। जानो गोनां बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमानि थाखाय बानजाय आफादनि मासिगिरि महरै एमएलए लरेन्स इस्लारिनो बिबान होनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिदा लिंनायावनो सनितपुर आरो बिश्वनाथनि गोबां गामिफोरा बिटिआरआव हाबनांगौआ थालांनो हागौ होनना बुंदों बिक्रम दैमारी। मानोना बिथांमोना सानफ्रोमबो गिबि मन्त्रिखौ लोगो मोनो, सानफ्रोमबो रायज्लायो, सानफ्रोमबो बिटिआर एकर्डनि सोमोन्दै रायज्लायो, नाथाय दिनैसिमबो जेबो गैया। मानोना फरायसा आफादा खाथि सोमोन्दो लासिननायखायनो गोबां गामिफोरा बिटिआरनि बायजोआव थालांनो हागौ होननानै बुंदों बिक्रम दैमारिया। दिनै एबसुआ सोरखौ बासायगोन? एबसुआ एबसुनि मर्यादाखौ लाखिगोन ना? रायजोखौ समायसानिफ्राय बोखांगोन ना? दिनै प्रमद बर' दैदेननाय राजनितिखौ बासायगोन ना प्रमद बर'खौ बासायगोन? बिक्रम दैमारिनि गोख्रों सोंथि। बिथाङा बुंदों एबसुआ बेबादि गोथौ समस्यायाव गोग्लैनो हागौ। दिनै फरायसालिफोरा सरकारि जायाखै, बेनि सोमोन्दै सरकारखौ बोरै प्रेसार होनो हागोन? मख'नो गोनांदि आफादगिरि दिपेन बर'आ आगोलावबा बुंबोदोंमोन नखरसेबो बर' गामिया थालांनो नाङा, नाथाय दायोब्ला जालायबाय 100आव 100 बर' गामि थाब्लासो जोंनो नांगौ, 50-50ब्ला गुबुन जातिया दुखु मोनगोन। बे बाथ्राखौ जों बुङाखै, नाथाय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मायानो बुंलांखाबाय होननानै बुंदों बिक्रम दैमारिया। गामि आरो बे प्राइमारिनि गेजेराव जोंहा लाबाय थानाय जादों आरो जों दहाय बबेयावमोन? लोक्षी बाजारावमोन, दिनैबा 2 नम्बर, बिनि उनाव दा 5 बाजियाव दंबावो। दा नोंथांमोना दै सोंनाय बायदि आं एबसुखौ बिब्दिहाय दुसिनो सानाखै आरो एबसुखौ जोंहा बिब्दि दुसिनांगौबो गैया। नाथाय आं मोनसे खोथाखौ दहायबो बुंदों आरो दाबो बुंगोन जे एबसुआ बा दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्त्रिखौ बिदा लिंनायावनो सनितपुर आरो बिश्वनाथनि गोबां गामिफ्रा बिटिआरआव सोसनजानांगौआ थालांनो हागौ। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना सानफ्रोमबो लोगो मोनो, सानफ्रोमबो रायज्लायो, सानफ्रोमबो बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बिथांमोना रायज्लायो, नाथाय दिनैसिमबो जेबो गैया, नङा होमबा? बेनिखायनो आं बुंदों खाथि सोमोन्दो लासिननायखायनो गोबां बर' गामिफ्रा बिटिआरनि बायजोआव थालांनो हागौ। दिनै एबसुआ सोरखौ बासायगोन? एबसुआ एबसु हिसाबै मर्यादा लाखिगोन ना रायजोखौ बे समस्या जिथु जाबाय थादों बिनिफ्राय बोखांगोन ना दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि राजनितिखौ बासायगोन ना प्रमद बर'खौ बासायगोन? बेबायदि मोनसे जटिल मोनसे समस्यायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा निसय गोग्लैनो हागौ। दिनै स्कुल कलेजा सरकारि जायाखै, बिनि सोमोन्दै जों सरकारखौ बोरै प्रेसार होनो हागोन, नङा होमबा? दिनै एसेबां मोनसे जुटिलतायाव दङ, दिनै नों सरकारखौ प्रेसार बोरै होगोन? दिनै आं खिन्थु मोजां मोनो बयनिख्रुइबो दामि दामि आर'नाइखौ लानानै दिनै आसामनि मन्त्रिफोरखौ, सेन्ट्रेलनि मन्त्रिफोरखौ आर'नाइजों बरायो, बेयाव बुंनांगौ जोंहा जेबो गैया। जोङो जोंनि कालसारखौ दिन्थिदों। नाथाय दिनै अलखदनि समाव जेब्ला हारिया अलखद जायो अब्ला नों सोरखौ बासायगोन? हारिखौ बासायगोन ना एबसुखौ मर्यादा हिसाबै लाखिगोन ना नों दिनै प्रमद बर' बिथांखौ बासायगोन, नङा होमबा? ना बिथांनि राजनितिखौ बासायगोन? बेनिखाय खावलायदों दिनै जोंबो ओरैनो खोथाजों जों बुङाखै बिटिसिआ मोजां फैफिननांगौ। जोंहा दाखालि आं जिथु बुंदों बिदानि खोथा, दिनै चिफ मिनिस्टारा बुंदों बिथांमोना जे दादा नोंथांमोना आदा जे 100% बर' गामि थाब्लासो जोंनो नांगौ। गोदो जों बुंनाय खोनादोंमोन मानगोनां दिपेन बर' बिथांखौ जे नखरसेबो नखर बर' गामि, दरसेबो बर' गामिया बिटिआरनि बायजोआव थालांनाय नङा, गासैबो हाबजोबगोन। नाथाय दिनै बोरै जाखो? 100 हथांख बर' गामि थाब्लासो जोंनो नांगौ, 50-50 बा गुबुन जाथिया दुखु मोनगोन। बेथ' जों बुंनाय खुरां नङा, बेखौथ' दिनै चिफ मिनिस्टारानो माला दाखालि माबायाव बुंलांखानाय। अब्ला आं बेखौनो बुंदों एबसुआ दिनै सोरखौ बासायगोन? हारिनि थाखाय मात मातिगोन ना? दासिमनि थाखाय बेसांखिनियानो। थेंक इउ सो माच रायजोफोर, जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होना लादो।